बे आंनि जिउआ जेथो गोनां निखावरि दुखुथिया नखरनि उन्दै समावनो बिफा गोमाजानाय गणपति स्वर्गियारिया बिमा रान्दिजों लोगोआव थाना गोबां दुखु खस्थनि गेजेरजों जिउ खांदोंब्लाबो सोलोंथाइ लानायखौ नागाराखै। आंनि जिउनि जेथोखौ सोर मदद खालामगोन बे आंनि दुखुखौ। गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों बि आनजादखौ उथ्रिसारबाय गणपति स्वर्गियारिया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हुदुखाटा गामिनि बिमा अष्टमी स्वर्गियारि आरो बिफा रुंसारि शंकर स्वर्गियारिनि फिसाज्ला गणपति स्वर्गियारिया बि आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एम ए फरायनो थाखाय एन्ट्रेन्स आनजाद होदोंमोन। आंनि जिउनि जेथोखौ गणपति स्वर्गियारिया एन्ट्रेन्स आनजादाव 81.78 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हाबाय। नाथाय गोजौ सोलोंथाइ लानायनि सिमां नुदोंमोनब्लाबो रांखावरिनि हेंथा नुजाथियो। सोर खेवगोन बे आंनि जिउनि जेथोखौ सोर मदद खालामगोन बे आंनि दुखुखौ। जुदि नाजानाय थायोब्ला जेरैखि जाया गोजौ सोलोंथाइ लानायनि खाबुखौ मोननो हायो। बिब्दिनो लाजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो गणपति स्वर्गियारिया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गोबां फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनायखौ नुनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मुं थिसननो थाखाय रांनि मदद खावलायदोंमोन गणपति स्वर्गियारिया। अलखदाव गोग्लैनाय सुबुंखौ जेरै इसोरा बोखांफिननानै लामा दिन्थियो बेबादिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया अलखदाव नुनाय लोगो लोगो सुबुं अनफावरि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया दुखुथिया नखरनि फिसा गणपति स्वर्गियारिनो 2 बोसोरनि एम ए आव बर' आयदा लानानै फरायनायाव फरायनाय थानाय गासैबो खरसाखौ होनानै होयो। मदद मोननो हानानै गणपति स्वर्गियारिया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावदों। मिरु लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि दुफां बर'आ मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। खुलुमबाय, आंनि मुङा गन'पत स्वर्गियारि, बाक्सा डिस्ट्रिक्ट हुदुखाटा गामिनि। आं बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एडमिसन लानो थाखाय रांनि आंखाल जादोंमोन सिगाङाव, नाथाय बेखौ आं हाग्रामा सारनिसिम आर'जलाइ गथायदोंमोन। बेनि थाखाय हाग्रामा सारा गासै आंनि फरायनाय खरसाखौ बोसोरनैनि जानाय थानाय गासैखौबो होनायनि थाखाय हाग्रामा सारनिसिम साबायखर बावनाय जाबाय। बे समाव जोङो नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दंफैयो। नैबे फंबाय गणपति स्वर्गियारि बिथाङा साननैसो सिगां जोंनि मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम बिथाङा भिडिअनि गेजेरजों खावलायदोंमोन जे बिथांनि जे मोनसे मास्टार डिग्रि 2 बोसोरनि फरायनाय बेवहाय बिथाङा माखासे उसुबिदाखौ लानानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि चिफ सारजों खावलायदोंमोन। बे लेखायै चिफ सारा बे निउसखौ नुनानै जोंखौ लोगो लोगो थिनहरनानै बिथांनि जे गणपति स्वर्गियारि फंबायनि 2 बोसोरनि जि मोनसे फरायनाय एम ए फरायनाय बिथांनिखौ गासै एडमिसननिफ्राय लानानै बिथांनि हस्टेल जानाय लोंनाय एभ्रिथिं गासैखौबो जोंनि चिफ सार मानगोनां बिथाङानो बानस'नानै होबाय। बिनिखायनो जों आसा खालामो बे फंबायनि जे मोनसे थांखि लानानै मास्टार डिग्रि फरायनो बिथाङा जुरिजेनबाय बेखौ जोङो इसोरनिसिम जाफुंहोनो होननानै आर'ज खालामबाय। एसेनोसै।